लोगोफोर नैबे थांनाय जाबाय दिनै 26 जानुवारिनि ब्रेड ना बेयाव प्राइज डिस्ट्रिबिउशनबो जागोन दानियाव गासैबो प्राइज लिरनाय दङ आरो लोगोफोर नैयाव नुनायावसो ओरैनो पेपार फाइल खिन्थु बेयाव प्राइज दङ आरो सोरनिबा 1000 सोरनिबा 2000 सोरनिबा 700 700 बेबायदि गासैनिबो कारणे प्राइज दं आरो बेयावहाय और आं दा प्राइज डिस्ट्रिबिउशनाव थांबाय दङ लोगोफोर नैले ब्रेड खालामनो कारणे तैयारी जाबाय भाई ने ये पायलटिंग कर अब रेडी दंग विथिंग जो कि इस वर्ष 73वें गणतंत्र के अवसर पर यहाँ मनाया जा रहा है। मेरा निवेदन विशेष रिटायर जाने जासिगोन लोगोफोर रिटायर जानो सम जाबाय अरे नहीं मारसे एकदम विराट गाज्रि थार जायखन मेखन हरो इसका नाम क्या है यादव मेजर लियो और उसका कोइजा अरे रे दौलत रे यहाँ चढ़ेगा जा कोई करले काटे कोइजा कोई करवा नालगे आरो चल ऊपर बढ़ जा हां हां हाथ उठाले मारी দিব आरो बाप रे वही रख देना परही मुक्त ছিল छोड़ो एकदम गुड जाबा पराई दिसु आरो के दिएছি आराम কোন মারছু आरो के दिएছিল মিস্টেক দিছু आरो के दिएছিল উল্টাকে কিছুই বন না খেলতো है नहीं लोगोफोर इने ट्रेनिंग होबाय दङ इने माबायदि खालामनांगो किमान जायगा बिलाब कोड मैं इनके जाय 5 जन जाय पे जिकिन लाफंना हां हां ताहि माने बरोबर पाचिं आलु है फंगथे आरो तारना बेसी हेरि करले पानी ना की जानले क्या भय करे यार अच्छा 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 खासे लो उस्ताद के गिए लोगो पर नहीं उस्ताद के गिए नहीं भी है ये ना थपन थप गाड़ी बोले पगला हैं गाड़ी बोले पगला गाड़ी वाली गाड़ी पहले पगला गाड़ी उठवाई उठू उथर करने जाई पे उठी जाए एकदम मजा तो बैठे मजा पाया रे लोगो पर नहीं मासे रिटायर जाने जाबाय नहीं इतो रिटायर होबो हले ना बसर फेब्रुवारी बसर फैगन बसर रिटायर जासिगोन जिक महीना के करे हां हां बिराद मोजां आरो इयो बहुत ভাল आरो नहीं मासे बिराद दुस्त जायखन मेखन हरो खुलुमबाय बयखौबो दिनै 26 जानुवारि नालाय गुमैना दिनै हाफ डे आरो थांबाय आरोना नै दा मोनायाव अफिस बन्द आरो दा ओंखायनो जों दा थांनो नागिरदों बेरायनो माखारामोना Yes I am ready mari ende Pakana ka tanapa 200 taga ni besang ni ban 500 taga ni नैबे जाबाय हानसि सुनाय मानसिनि आखाइ बिदि आखाइ माने मोनथिखा आरो हानसि सुनाय आखाइ होननानै जानायनि दिनै टाइम टेबला एसे मोजां जादिया अफिसनिफ्राय फैनाय लोगो लोगो बाजिया 12टा बाजन ओंखाम खुरना होबाय 12टा बाजन जानानै दा सानजौफुं आरो मा जाबाव दिनै मर्निंनि नास्ताया अफिसावनो जाबाय ब्रेकफास्ट मोन जादिया ब्रेकफास्टआ उल्टा पुल्टा जाबाय दिनै जानाय लोंनाय ये देखो ये पापा ने मेरे लिए एक झंडा खरीदा है कि ये तुम्हें पसंद आया गाइस या बेटा तुम्ही नहीं हे नै अक्सिजेन लाना गनि गिदिर नङा दिनै ला नों अक्सिजेन इयाव कार्बन मोनगोन अक्सिजेन मोनगोन हाइड्रोजन मोनगोन ऑक्सीजन भी बनाए ओ लाखों मिले कोई भी ना तुम सा मिला ओ मेरा ये दिल तेरी ओर खींचा चला मेरे यारा मास्क लाबाय थांनोसै आरो पूरा साजायजोबना दोनदो मलाव आजा आजा नायलै इयो मलाव फैबानो माबा लानो लुगैखागोन आरो नै मबाइल टिमियावना थांलायबाय बिना आमियाव मबाइल लानो लुगैलायबाय आरो लाखानोसै मा मानसि नायखाबाय थाबाय दं नोङो इयो आरो इयो बेसां आन्थार नहर दानि बेगाव नै वाइड एंगल जादों ना
बे वाइड अबे आंनिया वाइड एंगलाव जुम जाया नै वाइड एंगलावबो जुम जायो नै वैसे आपका डायरेक्शन मोड भी है फ्रंट बैक दोनों एक साथ चलेगा हा हा इना नोंनि गेदे आरो फ्रन्टबो जायो बेकबो जायो Naniya Samsung. हा Bwrai नायबाय थानाय मबाइला नैला 81 82 निनो आरो किन्तु 60 आव होगोन आरो दिनैखाय 61 आव 61 आव होगोन अफार वा ओरै इखोसो लानांगो कम गया बियो केमेरा मोजां नङाबा मा मोनगोन मा लानायदो नों आइफोन ला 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 बेटा तुम्हें भी लेना है क्या आईफोन लेना है माबायदि नांदों मोजां नांदों गोल्ड कालार नै लोगोफोर इदि टिभि गोदोराव माला नायनो मोनगोन फुटलुआ जानो खाथियाव थाङा थाखाबाय लानि दे गंसे हा लानि लॉगिन करने से लॉगआउट हो जाएगा उधर लानो लानालाय नोंलाय मुं लगायगोन नोंनो थांनो जासिगोन खानैसो थानानै न्यू स्टॉक कौन सा है जींस दिखाइए न्यू वाइट वाला नहीं है गया ना इना जीन्स नांगोन लोगोफोर नैलाय जीन्स नायबाय दोङो बै सिंथि आथिं फिसायासो सिंथि वाइट एंगलनिसो मोजां नाङो नै बिनियाव थ' वाइट नागिरबाय दोङो जोङो जानायानोरा नों जिमान नायदो सला इनि भितराव आं नै मोनसेखौसो मोजां नांदो नैबे मा नोंनिया लेथ्रा जानाय नङा इफोर एकदम लेथ्रा जाजोबगोन स्टाफ खाजोबगोन नों मा सुबाना खारगोन आरो वाओ मायबा कितना क्यूट लग रहा है यार हाँ मैं इसका ही लूंगा और ये बहुत लंबा यार हाँ सबसे मजा इनो आरो जोंनि आइफोरखौ नोङो सुइजारफोरखौबो गाननो हायो नोङो मुखौ सुइजारबो गाननो हागोन सबदोबो गाननो हागोन गाननोबालाय सॉफ्ट है मैं भी खाऊंगा आराम से कौन सा कंपनी है ये लिबर्टी है लिप 7x लिव 7x गाड़ी के पास ला लानोबा मोजां नांदोथ' मासिन गाज्रि बिलाय मोजां नांथारा आङो निकल गया रे ये की पीछे क्या इसी को दोगे ऐसे लुकखौ नायनो खनसे मारै नुदो ड्यूटी नहीं करने में मोजां नुदो खिन्थु लुकखौ बरिया नुदो किधर रह हा लुज नुबाय गोदो सही लगता है माबोरै नुगोन इखो गानबाथाय नहीं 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 आदि नैबे गाननाय सिम्पोलफोर गानो नैला नैबे नोंनि जन्थाया नों गानबायानो नैला बा नों इनिफ्राय लांदोंमोन नामा हेलो बेटा मजा आ रहा है एक राउंड नों खै राउन्ड खालामो 5 राउंड वा पास राउन्डआ हाँ 5 राउन्डआव 100 आरो मा होनना बुङो 3 राउन्डआव 70 orang aja gotofोरा खालि गारिल' गाखोनाय आरो बाइक गिदिंनायावनो 100 लायो आरो बेटा क्या हुआ बेटाया गेलेनो लुबैसोबाय इनिया खालि गेलेनाय कार जोंबा आगोल बेबायदिनोमोन ना फिसायाव खालि पुतला नांगो गारि नांगो बेबायदि बेटायाबो आरो पेरेन्ट जानानै जोंबो बाय बुजिनांगोन गथ'फोरनि माइन्ड रिफ्रेशमेन्ट खालामनो थाखाय एसे लाबो आरो बेबायदिनो बेटा गासैबो गेलेनाय दंजोबो लोगोफोर कइन बायनांगौ कइन बायनानै गेलेनांगौ बे जाबाय कार नैफोर जाबाय कार सालायनाय जनानै बास टिकेट ला आरो कार सालायबाय था रियेलाव कार सालायनाय बायदि मोनलायो आरो एकदम इनानै गराय गथ'फोर गाखोनाय नैबेबो नाम्बार लगायनाय आन्दार मेन्टेनेन्स फाराग जाना दोङो खैथासो हामाब जाना दों लोगोफोर मेन्टेना नुवाखै सालायबाय थादो जेरै हेन्देलखौ खेंख्रा खामो सालायनाय गोदि नांखायो आरो गाव सालायनाय गोदि गोलैबाय गैले नोंबो सालायनो नायमोन खेबसे हो टिकेटारनि लोगोफोर जोंना शपिं जाबाय बेरायनायाबो जाबाय स' दा थांनोसै लोगोफोर जोंहा न'आव मोनफैखांबाय मोनफैनानै ओमफ्राय नै दा आरो संलाय जालाय जोङो बाहेरायाव जाना फैया बाहेरायाव जाबा उदैयाबो गाज्रि जायो
लेथ्रायाव खिनो थांबा मबा ओइ लेट्रिननि जे बनायना दोननाय खिग्रा बेयाव आंनि खिया गोलैया वालावसो नाङो स्रोद होननाय बेनिखायनो आं बाहेरायाव जाया नुनो जायो क्या हंसता है यार दा लोगोफोर न' मोनफैबाय ओमफ्राय दा आरो संनानै जालायनोसै अच्छा क्या यम्मी है